4 तारिखआव जे रबीन्द्र भवनाव जे रितु रिबानि बडिगार बा जा किसा मिसा दागालायमानि पार्टिमोन नुगै ससियेल मिडिया गोबां एफेक्ट गय तो आमना तै निनि रिएक्शन पमाहाय पुइलानो आना हामजानो खुलुमयाफोरो तनो मिडिया रंनो आं वानसुकमेया मिडिया रक्तिनि आनो फायमा किसना हैनै हाइफेननो हामबाय गोबां मातो आं बायरेबल नुखा आं पुइलानो प्रो कुना सुक कुनों जायगा बखावबो एमनेका आं आसक आबरनो नामा नाइलिया गोबां बरानो कल बखायका आं मिया गोबां बरानो कल खायका हंका एक्चुअली आं आबन तै किसे क्लियर खायमु संगो कुना सु नेगेटिव तामा सु बायदि प्रोग्राम नि पाइथाक जरा हंके आं पुइलान साजाकसिन अर्गानाइजार न जे आनो किसा रितु रिबा मालारदि तांगे हिमाला आं रितु न बेले हामजागो नरक आं बिनि बागै गोबां जागा बिनि सामु रसाबखा जेफोरो जो तेनो दुप लागि आबो हंके आबगे आं किसा गाना नुगैनाय बबाय पिक नाना मुचुंमानि हंके लास्ट पाइथाक जरा हंके आवनो तुइ गोबां बरक क्वेश्चन न खायो तांगै दामानि खे तांगै आर थांगै तंग तांगै बनो साक नाया एक्चुअली आबा हाया नरक खनाय कामगा सावनो आं किसा ताबु किसा ट्रेनिंग चलि तंगो ब्लॉग रक किसा ब्लॉग बखाया लास्ट पाइथागो आं जेफोरोसिन रितु रिबा प्रोग्राम पाइना बकाक थांगै तंगो आं अर्गानाइजर साजाक आना मालाय देहनै फियाबा जों मालायनि स्कोप मालिया अब माइन बागै आं तामखा लास्ट स्टेफानो जेतो आं बनासुक हामजागोआ किसा सागबाय थां मानसुकलिया जे आं बिसकाम गोबां केमेरा तंना हनै गां किसा आरो गोबां बरक ब काजक नुखा निनि चिनि त्रिपुरानि एमडीसी रक बरक थां गां किसा खातरि थांमानि जेतो आं बादिनो परफॉर्म खायकेबा हंका आं सागबाय थां किसा ब महाकि पिक ना नामिनि हंका आजराव रितु ब बिनि गाना कन्सट्रेट खाय दंना बिजिं ना बबो एकदम बिनि बिजिनो हंका तै जे बिनि बाउंसर बनि बकुन दुसक्रि कारण ब बिनि जे नियम ब फॉलो खाय दंगो हंका आजागो आंबो आनि मुसुं तो आनि सागना आसके एक्साइटमेंट नि थाका आं निजि पगै थांसो जे आं खरकसा आं बरसाबनाय हनै हंका बरक तो कायसा स्टार गा स्टार गय किसा जों मालायनो मुसुंगो गा आबा हायनि वानसुकि थांमानि किन्तु मालायनो नुकुन स्कु मालिया आबागे लास्ट टाइम आं किसा पिक ना मानसे नर अमनासक भाइरल ता खायदि तांग हिमालय जतनो जाने ठीक दंगो आरो केबनि बुल करै तमुंनो आं स्टेजआव किसा कामानि आनि चायं थां प्लिज नागार दे आं नागार सनो गोबां मा नों बायबाक साका मा हास्ते रोजाबनाय दङ मोसानाय दङ तै तामनाय रक दङ आमनो तै निनि ब्रगनि बागै नों तामा मेसेज रना मुसुं आनि कायसा मेसेज मनो तमुंनो हास्तेनि रिजाब करन तंगै तंगो हास्तेनि मोसाकरन तंगै तंगो बरनो नर रिंगो जे परफॉर्म खलायफाय दिनै गा बरनि कायसा वानसुंमु जे चुंनो जे फादरनि जे आर्टिस्ट फायनाय जे स्टार फायनाय बर किसा मालेन सुजुग बुसकांरगो खाके बेलेन जानाय कारण बरक थांगो सुर परफॉर्म खायनाय बागै सिमिया बरक मालेन मुचुंगो जेटा आं बेले मुचुंखा गा बगा आनि कायसा रिक्वेस्ट जे ऑर्गेनाइज खायनाय रंनो आगिनि सिमिनो खाय दंगो जे खायनाय रक फियाबा मोहाय कुनो फनो प्लेटफॉर्म माया चिनि तिरपानि आर्टिस्ट रक मालाय सुजुग माया गा बगै जे बुसकांगो जे खायनाय रक प्लीज आनि कायसा रिक्वेस्ट नरक ओ आर्टिस्ट रक बाय फातन आर्टिस्ट रक किसा कक सारदि हायके किसा हैंडशेक पन खायदि हायके किसा पिक फन नारानि सुजुग खायदि कारण बरक वानसुकि थांगो जे जों बबे किसा कक मा साउन्ड नै गाजे आर्टिस्ट मा मालाय हंके जे जरा जार फैन तंगनाय रक बरक तेबो माने मुचुंना बरक गाउन गुनै आनि मनो रिक्वेस्ट तंनाय जे नरक प्लीज तिरपानि जे आर्टिस्ट रक किसा सा केयार खायनाय बरक बाक्सा फन कक रक साके बेले जाओ गेनिनि ताबुनि फैन रंना नों ताम साना मुसुं नाना हामजै तंनाय रंना आनो जे हामजक तंनाय ननो ब्लैक ना हामबाय ताबु जरा नरनि हामजों तंबागै न गानो रसाबो जरा जरा फुरां रसामरक बखाबाय थांगो फियाबा नरनि कमेन्ट मा हाके दामानिक नि रसाम खाना दं गां बेले खा थांसै फायो गाम बागै चिनि कक बरक रसाब थिनिओ नरनि से बेले सपोर्ट कबां गा नरनमन कोइनाय प्लीज नरक आसक मन भाइरल ता खायसेदि पॉजिटिवली वानसुकदि जतनो जाने जाने थिं तंगो गा आजागो आं मन कोइनाय मुसुंनाय नरक रितुनो बा हामजांदि तांगै माले ब कायसा राइजिंग स्टार आं बनो हामजागो आ टेकेशक साना मुसुंगो बरकनो जुदि हामजाक हांकाय चिनि बुबाग्रा सामा तंगो अगर किसी को प्यार करे तो दिल से करो ने आं रितुनो बखाबाय हामजागो तै बन लामसगो तै बनो कायतन थान दियानाय जे ब कायसा सिन नॉर्थ ईस्ट नेंगै इंडिया नि कायसा बॉलीवुड तो ब चांस मानथुन रितुनो आसन सानाय रितु आई रियली लव यू एंड यू द very good singer. Okay, आसन सानाय रितु love you to all everyone.